Hello लोगोफोर मोनसे बाथ्रा नोंथांमोननो आं खिथानो सानदों जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ बुजिगोन आरोना लोगोफोर मोनसे एसे फिसा प्रब्लेम बियो माने एसेबां गिदिर प्रब्लेम नङा सोरबा सोरबा साननो हागौ बेफोरो गिदिर प्रब्लेम खिन्थु जायो गिदिर प्रब्लेम बेफोरखौ जुदि नोङो पार्सनेलि माने बिराद हेडेक लानानै जुदि नों बेनि सायाव अभार माने थिंकिं खालामोबा बेयो जायो गिदिर प्रब्लेम खिन्थु बे बिराद फिसा प्रब्लेम बे ओरैनो सल्भ जायो खिन्थु बे मोनसे प्रब्लेमनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव एक्सप्लेनेसन होनि दै खोनासं जोबजासिम दे लोगोफोर ओरैनोथ' आङो गोबां मानसिफोरनि जायखिजाया माने भिडिअआव कमेन्ट हरो जाय गासिबो ना गासैनिखौबो कमेन्टखौ आं फरायो खिन्थु आङो बांसिननो माने जेनेबा मोजां गाज्रि गोबां कमेन्ट हरो नालाय गाज्रि बिराद फैयो कमेन्टआ खिन्थु बेखौ आङो इसेबां माने टेनसनाव लाया गाव एसे माने बिदि आङो बारा सानलाबाया बेखौ जेबो नङा हरग्रायालाय मोजां गाज्रि थाखागोन नङा होमबा कमेन्ट हरग्रा नायग्राया मोजां मानसियाबो नायगोन गाज्रि मानसियाबो नायगोन भिडिअ नायग्रा हिसाबैथ' बेथ' खुनु प्रब्लेम गैया आंनि थाखाय आं जेबो साना आरो आं जेबो रावखौबो बिदि गोरा रावै आं रिप्लायबो हरफिनानै रावखौबो खिन्थु नैबे मोनसे बाथ्रायाव आङो रिप्लाय होफिननो नागिरदों मानो थाखाय बे मोनसे साननो गोनां बाथ्रा होननांसिगोन बे कमेन्टखौ नायलाय नोंथांमोना सासे मानसि हरदों कमेन्ट आं नामखौथ' बुंबाय थाला बिदि बेनि कमेन्टनि सिङाव आरो सासे रिप्लाय हरफादेरदों बेजों लोगोसे रिजेक्ट मालसो ना मा होननानै बिदि आरोना लोगोफोर बे कमेन्टखौ नुनानै एसे बोरैबा नांदों आंबो एक्सुवेलि बे बाथ्राखौ आंबो मिथिखायो दे नोंथांमोना नायदो आगोलाव आंनि जितु जिएफ दा आं जायखौ हाबा लागोन होन्दोंना लोगोफोर हाबा जासिगोन होननानै बे गार्लफ्रेन्डना माने आगोलाव बयफ्रेन्ड दंमोन आरोना सिगां गोदो माने एक्स बयफ्रेन्डखौनो होननांसिगोन ना बयफ्रेन्ड दंमोन बेनावनो आलासि जानो थाङो मायो होननानै बुंदों सासेया एकदम बुलि बुलि फैबाय थायोमोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय बेयाव सासेया कमेन्ट आरो रिप्लाय हरफादेरबाय बेजों जेनेबा रिजेक्ट मालसो ना होननानै बिदि बेनो दे लोगोफोर बेयाव आं नोंथांमोननो खिथानि आङो मानो होनबा बे इन्सटाग्रामाव बेनि आं भिडिअखौ आपलड खालामनाया बेलेगाव आंना भिउस खारखायाखै बे मोनसेयावल'सो भिउसआ खारदों मानो होनबा बे भिडिअखौ गोबाङानो नुजोबदों आरो सिनाय मोनखादों जे आंनि गार्लफ्रेन्डआ सोर मिथिखादों जेनेबा दा आं जायजों हाबा जानो ओंखारदों बे सोर बेखौ नोंथांमोना एसे हमदांना मोनखादों आं इउटुबाव आपलड खालामाबाबो दे गोबाङानो मिथिखादों बेनि सायाव आं बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर माथो बुंनो पास्ट इज पास्ट इट्स नेभार काम एगेन होननाय मोनसे खोथा दङ ना दा प्रेजेन्ट इज द बेस्ट गिफ्ट देट इन आवर लाइफ होननाय मोनसे खोथा दङ लोगोफोर आं बेखौसो फल' खालामो थारमाने एज ए हिउमेन बिं मानसि हिसाबै ना लोगोफोर मानो होनबा मानसि हिसाबै जोंनाव गोबां जाथाय जाफैयो दै उन्दैनिफ्राय देरनायसिमहालागै गोबां जाथाय जाफैयो जोंनाव लाइफआव मानसि हिसाबै बे हिसाबै बेबो सासे सिख्ला जाहैबाय गोसथोनायाथ' थाखायो नङा होमबा गोसथोनाय थाखायो हिसाबै जेनेबा बेखौ फोथायदोंमोन खोमा आगोलाव जेनेबा गोसथोलायदों गोलैसिनाव दङ जेनेबा लोगो हमलायनाय मानाय बिदिखौ नुखायो ना बेयाव खुनु प्रब्लेम गैया आंहा खालि बिदि कमेन्ट हरनायजों लाबजों आं एसे बोरैबा मोनदों बेखौल' आं बुंदों आरो नोंथांमोननो बे ओरैबायदि जायो जेनेबा बेफोर कमेन्टफोरखौ नायनानै दायो बेयाबो एसे बोरैबा मोनगोन बा आंनि खोथाखौ बिदि बुंनानै हरदों जेनेबा आंनि हौवाखौनो होननांसिगोन हौवा जागोननि भिडिअआव बिदि लिरना हरदों होनना बेयाबो एसे नोंथांखौ जायोबा कमेन्ट हरदों नोंखौथ' एसेबाबो बेबो रागा जोंनो ओंखारगोन ना नुनाय लोगो लोगोनो आं जेबो सानाखै मानो होनना बुंबा मानसि हिसाबै जाखायो बेफोर जाथाया लोगो हमलायनाय गोसथोलायनाय हाबा जानायनि सिगाङाव थाखायो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड आंहाबो दंमोन गार्लफ्रेन्ड नोंथांमोनहा नुखादों आं भिडिअआवबो आपलड खालामखायोमोन जे आंनि गार्लफ्रेन्ड होननानै बिदि आरोना ओंखायनो आं बेफोरखौ जेबो साना आरोना लोगोफोर खालि बेनो ससियेल मिडिया इउज खालामग्राफ्राबो जाहाथे बेफोरखौ टेनसन लायालाबानो सोलियो होनबा ससियेल मिडियायाव जुदि ससियेल मिडियानि बाथ्राखौ ससियेल मिडियायावनो दोनखानांगौ माने इउटुबनि खोथाया इउटुबावनो थाबाय थागोन बेखौ पार्सनेल लाइफआव खुनु दिन लाना फैनाङा आरो बेनो आरो जुदि पार्सनेल लाइफआव बेखौ लाना फैयोबा ओरैबायदि गिदिर प्रब्लेम जानायनि चान्स दङ मानो होनबा बे बुस्थुआ ओरैबायदि गोहोम खोलैयो नोंथांमोना नायदो दा जेनेबा आंखौ बिदि बुंहरबाय दा आं बिदि गार्लफ्रेन्डखौ आं बिदि होननानै आं नांलायोबा बेजों माबा मोनसे खालामलायोबा बिदि बुलायनाय माबानाय बिराद गिदिर प्रब्लेम जागोन ना लोगोफोर बिदि जायो ओंखायनो आं जेबो साना बेफोरखौ सिगाङाव गोसथोलायनाय दंमोन होननानै आंनि सिगाङाव बुंखादों दे लोगोफोर बेयो आं सिखारनानैसो आं
बेखौ लानाय लोगोफोर जाबायसै थ' आं बेफोरखौ जेबो टेनसन लाया थ' खोथाया बेनो जास्ट बिदि कमेन्टखौ हराबा मोजां जागोन नामा आं बेखौसो आर'ज खालामो नोंथांमोननिसिम आरोना थ' बिदि कमेन्टखौ दा हरसै थ' नोंथांमोना कमेन्ट हर एसे मोजां कमेन्ट हरदो थ' बिदि कमेन्टखौ हरनाङा मानो होनबा बेनि पार्सनेल लाइफ बियो थ' बेयाव इन्टारफियार खालामनाङा नोंथांमोनाबो थ' बेसो आरोना थ' गोदो जाबायसै नायो भिडिअखौथ' नोंथांमोना नायो आंनि भिडिअखौ ओरै क'क्राझारनाबो चिराङानो जा ओरै उदालगुरियानो जा नायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ आं मिथियो थ' मोजां नायनायनि थाखाय थेंक इउ होनो आं खिन्थु बे बिदि कमेन्टखौ बिदि लिरद्रायनांलासै नोंथांमोना दे लोगोफोरा आं बेखौसो आर'ज खालामो जाहाथे आंनि दा हिन्जाव गोदान जाफैगोन नालाय थ' बेबो एसे सान्थियाव थायो एसे खुसियै आंजों थाफैनो हायो थ' बेनो आरोना खोथाया लोगोफोर थ' जानोसै साननैसो उनावनो जागोन लोगोफोर थ' डेटआ गाबोन समफोरो बिसिनि हिन्जाव गोदाननि न'आव थांगोन आरोना जोंहानिफ्राय थ' रायज्लायसिगोन डेटखौ फिक्स खालामगोन थ' मानसियाथ' आंनावनो दंफैखायो नालाय आंनि न'आवनो दङ थ' आं देखाया होन्दों नोंथांमोननो खिन्थु देखायाबाबो आं देखायनोसै दा उफाय गैला मानो होनबा आं बेनि सिगाङावनो आं देखायखानानैबो दोन्दों नोंथांमोना हमना मोनाखै आं गार्लफ्रेन्ड होननानै आं खिथायाखै नालाय थ' ओंखाय हमना मोनाखै नोंथांमोना खिन्थु भिडिअ आपल'ड खालामनानै दोनखादों बेनि सिगाङावनो नोंथांमोना नुखादों खोमा बावखुंग्रि हाजो गाखोनायाव थ' नुखादों नोंथांमोना थ' थेवबाबो आं देखायफिनगोन नोंथांमोननो दे लोगोफोर थ' नोंथांमोना नुगोन नेक्स्ट भिडिअआवनो देखायगोन आं नोंथांमोननो माबायदि बेनोसै खोथाया थ' कमेन्टनि खोथाखौथ' माथो बुंबावनोसै थ' जेबो नङा बेफोर फार्स्ट इज फार्स्ट ना आरो रियेलिटि इज रियेलिटि बेखौ खोमानोबो हाया रावबो थ' बेनो दे लोगोफोर थ' जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनगोन थ' बाय बाय